बर' माहारियारि फरायसा आफादा बनसुआ दिनै क'क्राझार टाउननि कमार्स कलेजनि अडिट'रियामावहाय जोंहा मोनसे लिगेल एवेयारनेस प्रग्राम माने एससी एसटी एट्रसिटिज एक्ट 1989 नि बिनि सायाव जोंहा दिनै बे मेलखौ लानाय जादों आरो बिनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय बे जोंनि माखासे समफ्रावहाय जोंनि ट्राइबल बर'फ्रा बे माखासे भारत संबिधाननि जिथु मोनसे आयेन प्रिभेन्सन अफ एट्रसिटिज एक्ट बिनि सायावहाय मिन्थिनो मोनाखैमोन। बिनि जि जोंनि ट्राइबेलफोरनि जि मोनसे पावार बे मोनसे राइट्स बेखौहाय जोंनि बर'फ्रा दिनै मिन्थिनो मोनाखैमोन। जायनि जाहोनाव दिनै गोबां बर'फ्रा दिनै नंखाय साजायनानै पुलिसनि गुलिजों थैनायावबो जोंहा आयेननि मोनसे जास्टिस मोननो थाङाखैमोन। जोंनि बर' माखासे लाइमोनफ्रा बर' हिन्जावफ्रा जिनाहारि खालामजानाय बुथारजानाय बेफोरावबो जोङो आयेननि बे मोनसे जास्टिस मोननो थाङाखैमोन। दा बिनि थाखायनो जों बेफोरखौ रायजो राजानो मिथिहोनो थाखाय आरो स्पेसियेलि जोंनि बर' इयुथ्स बर' लाइमोनफोरनो आरो ट्राइबेल लाइमोनफोरनो दिनै बेखौ मोनसे भारत संबिधाननि जि मोनसे ट्राइबेलफ्रा मोनथाय दं आयेननि बाबै बेखौहाय जोंहा मिथिहोनायाव बिराद गोनांथार। थांनाय समफ्रावहाय जि जोंनि बर'नि गेजेराव बेफोरबायदि एवेयारनेस प्रग्रामा जाफेराखैमोन। जिहेतु जोङो दिनै बनसु बर' माहारिनि फरायसा आफादा दिनै बेखौनो जोंनि बर' माहारिनि एबा ट्राइबेलफोरनि गेजेराव मोनसे कनसियास मोनसे सांग्रांथि लाबोनो थाखाय दिनै बे प्रग्रामखौ जों बानायनाय जादों। बे हाबाफारियावहाय जोंहा आलासि हिसाबै जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि एडिशनेल डिसिखौ जों लेंहरनाय जादों आरो बेजों लोगोसे स्पिकार हिसाबै जोंनि आसामनि हाइकर्टनि एडभकेट प्लास आरो रिनाउन्ड माने ट्राइबेल ससियेल एक्टिभिस्ट मानगोनां राजु देउरि बिथांखौ जों लेंहरनाय जादों आरो बेजों लोगोसे जोंनि आसामनिनो रिटायार्ड एस अफिसार प्लास ट्राइबेल माने लिडार मानगोनां भोगेस्वर श्याम बिथांखौबो जों दिनै बेयावहाय आलासि हिसाबै लेंहरनाय जादों आरो बेजों लोगोसे अफिसार जनकला सार बिथांखौबो दिनै जोङो बेयावहाय लेंहरनाय जादों आरो बिदिनो जोंनि गेजेराव गोबां बारग' एबसुनि दैदेनगिरि मानगोनां सार दंफैयो आरो आबोबनि दैदेनगिरि बिथां दंफैयो आरो जोंनि बारग' एनडिबि बिथांमोनाबो दिनै बाहागो लाफैदों आरो बेजों लोगोसे दिनै बारग' भलेन्टियार फर्सनि दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लाफैदों आरो बेजों लोगोसे जोंनि बे क'क्राझार टाउनाव थानाय साखाथि फाखाथि जोंनि कलेजेसफोरनिफ्राय फरायसाफ्रा गोबाङैनो 200 जनसो 200 जनसो जोंनि प्रग्रामाव पार्टिसिपेट खालामफैदों। फैबाय थानाय समाव बर' माहारियारि फरायसा आफादा बर' हारिनि थांनानै थानायनि, बर' हारिनि रैखाथिनि, बर' हारिनि जौगानायनि, बर' हारिनि मोनसे गेरेमसा हारि दानायनि थाखाय फैबाय थानाय समाव जों खामानि मावलांगोन आरो जिहेतु जोंना दिनै बनसुआ जिहेतु बर' हारिनि देरसिन जि थांखि बे आलादा रायजो मोनसे सोरजिनाय, बे आलादा रायजो सोरजिनायनि थाखाय जिहेतु जों जानजि खाफ्रादों। बावैसो समनिफ्रायनो जोङो भारत सरकारजों जों मोनसे सावरायनाय एबा उद्रिसारनाय हाबाफारिखौ जों लागोन, डेमनस्ट्रेसन लागोन। जोङो दिनै बेफोरबादि जि मोनसे एवेयारनेस जि मोनसे जोङो प्रग्राम खालायनो थांदों बे प्रग्राम थांनायनि आगोल जिहेतु जोंनि लाइमोनफ्रा जिहेतु दावहायाव जों बाहागो लागोन बेनि गेजेराव जोङो दिनै जोंनि ट्राइबेलफोरनि जोंनि जि मोनथाय ट्राइबेलफोरनि जि मोनसे जोंनि आयेन दं पुलिसफोरा जोंखौ दिनै माबा मोनसे आलादा रायजोनि नामाव उद्रिसारोब्ला जोंखौ मेन्टेलि फिजिकेलि हेरेसमेन्ट होयोब्ला जोंनि इयुथ्सफ्रा लाइमोनफ्रा बोरै जों पुलिसजों काउन्टार खालामनो हागोन एबा आयेनजों जों डिफेन्सिभ होनो हागोन जोंनि बर' इयुथ्सफोरखौ, जोंनि दावहारु बिथांमोनखौ। बेनि थाखायनो जोङो दिनै बेफोरबायदि मेलखौहाय जोङो खुंदों आरो फैबाय थानाय समावहाय जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादा बर' हारिनि गांनाय उखैनाय, बर' हारिनि थैनाय थांनाय, बर' हारिनि जौगानायनि इसुखौ जोङो दिनै मोनसे मोजां थासारियाव लाबोनाय आरो जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे ग्रेटार इन्ट्रेस्टनि थाखाय जोंनि बनसु खामानि मावलांबाय थागोन। मैं ट्राइबल सोशल एक्टिविस्ट है। मैं आज आपनालोकर कोक्राझारत
Bonsu আজি পাতিছে legal awareness program, and it is my duty to spread the awareness among all the tribals irrespective of individual community. Scheduled Caste Scheduled Tribe Atrocity Act 1889 enact hol আজি 2022 হয় না 33 years হৈ গল অসম চৰকাৰ আজিলৈকে সিনচিয়াৰলি ইমপ্লিমেন্ট কৰা নাই number 1 number 2 অসম entire India আজি কাশ্মীৰ ফাইলটো লৈ পেলাই চিয়ৰ বাকৰ কৰি আছে বড়ো মানুহ ৰাভা মানুহ ৰেপ কৰি মাৰ্ডাৰ কৰিছে সেই ফাইলটো আজিলৈকে খোলাৰ কাৰো সাহস নাই এট্ৰচিটি ইটসেলফ আপুনি চক আমাৰ ছোৱালীখিনি যেতিয়া ৰেপ কৰিছে আমাৰ মতা মানুহবিলাকক যেতিয়া ফেক এনকাউন্টাৰ কৰিছে ইলিগেল কেছ দিছে ফলছ কেছ দিছে আজিলৈকে কোনো এটা সংগঠনে মাত মাতা নাই আৰু এট্ৰচিটি এক্টত দুটা বস্তু আছে এটা বস্তু হ'ল আমি কম্পেনসেশ্যন পাওঁ ভিক্টিমে বহুতখিনি তাৰ অধিকাৰ আছে আৰু গভৰ্ণমেণ্টে ফেচিলিটি দিয়া আছে এইখিনি আজিলৈকে আমাক দিয়া নাই নম্বৰ 2 তাত স্পিটিত মানে এট্ৰচিটি এক্টত স্পেচিয়েল কোৰ্ট আছে স্পেচিয়েল পিপি আছে আৰু ডিএছপিয়ে তাৰ আয়ো হয় আয়ো মানে ইনভেষ্টিগেটিং অফিচাৰ টাইম বাউণ্ড আছে আৰু এই প্ৰভিজনখিনি আজিলৈকে ইমপ্লিমেণ্ট নকৰাৰ কাৰণে আমি জাষ্টিছটো পোৱা নাই আমি জাষ্টিছ পোৱা নাই কিয় কাৰণে পোৱা নাই বিকজ উই আৰ নট আৱেৰ এবাউট হু উই আৰ প্লাছ দ্য গভৰ্ণমেণ্ট মিছনাৰী চ' কল্ড দ্য এডমিনিষ্ট্ৰেটিভ মিছনাৰী বুলি কয় ল এণ্ড অৰ্ডাৰ যি department আছে that is police department they are neglecting to the tribal community in Assam and due to that we are suffering we are not getting justice though India talks about that equality though India talks about the justice but tribal people we never get a justice justice is not delivered to us and there is another reason the leaders of the tribal communities who so called the MLA MP and they are also member of this atrocity act as part of high level committee hey high level committee tribal MLA MP apuna Bodoland council ji hokol elected member they are also a member in the implementing agency tribal ji hokol elected member hoy yoto moi koi gonti bojoa MLA শব্দ আছে ট্রাইবেল নন ট্রাইবেল আমি ট্রাইবেল সদায় কি কৰে আমাক আলু পিয়াজ বাবে অসম চৰকাৰে আমাক আলু পিয়াজ কি কাৰণে বাবে আমাৰ লিডাৰ কিনিক নিজে যে বিকিৰ যায় নহয় জানো because our leaders they are supposed to raise our voice hodonot yodi sioribo lage aji ukil gokoi eta hilai ase ukil gokoi is checking the entire Bidhan Sabha amar 11 jon boro MLA ase total 18 ta tribal SC ST MLA ase sob gaan khati ase makhi mari ase aji apsa to ami agor pra koi ase aji nohoy prothom Bodoland movement or pra he lo to ami delete koribor karone hetu total ban koribor karone ami student union tribal student union barbar sure ase not only Assam not only Bodos even in Arunachal in Manipur Meghalaya entire northeastern ami ban kori asu because they are abusing this law সিহঁতি এবিউজ কৰিছে আমাৰ যিসকল ট্ৰাইবেল ল'ৰা ইফিচিয়েণ্ট কম্পিটেণ্ট ল'ৰাক সিহঁতি ইনকাউণ্টাৰ কৰি সদায় মাৰি আছে আৰু মাৰি থাকিব ফৰ ডেট আমি আৱেৰনেছ ক্ৰিয়েট কৰিব লাগে উই মাষ্ট ফাইট ফৰ দ্য ৰাইট বিকজ কনষ্টিটিউশ্যন হেজ গিভেন আছ ইকুৱেলিটি কনষ্টিটিউশ্যন হেজ গিভেন ইকুৱেল ৰাইট কনষ্টিটিউশ্যন গিভছ আছ এ ৰাইট টু ফাইট ফৰ আৱাৰ ৰাইট চ' উই মাষ্ট ফাইট ফৰ আৱাৰ ৰাইট সেইকাৰণে মই কওঁ আই এপিল দ্য গভৰ্ণমেণ্ট আছাম গভৰ্ণমেণ্ট সদায় আমাক ডিছক্ৰিমিনেট নকৰিব আপোনালোকে ষ্টপ ডিছক্ৰিমিনেটিং ষ্টপ ব্লেকমেইলিং ষ্টপ এক্সপ্লইটেশ্যন দিছ ইজ মাই হাম্বল ৰিকুৱেষ্ট দ্যাটছ ইট